खुलुमबाय रायजोफोर आरो बिना टाइम माने गाज्रि खालामागारा दिनै फटाफट नोंथांमोननो आङो फिसा मोनसे स्ट'रि खोनासंहोनि नोंथांमोना खोनासं लास्टहालागै बिराद मोनसे मोजां स्ट'रि न'खरसे बिराद गोरिब मानसि दंमोन आरो बिसा हौवा हिनजाव ओमफ्राय फिसाला सासेल'मोन फिसालाया उन्दैथार ओमफ्राय हौवाया हाग्रायाव सानफ्रोमबो गोरान गोरान बनफोरखौ बुथुमना लाबोनानै बाजाराव फानोमोन आरो बे फैसाजोंनो बिसा न'खरनि खरसाफोरखौ सलायोमोन बिदिनो सानफ्रोमबो साइकेलजों थाङो ओमफ्राय हाग्रायाव बनफोरखौ बुथुमनानै मोना मोना लाना फैना बाजाराव फाननानै बेबादिनो माइरं एसे थाव एसे गासै बुस्थुफोरखौनो बिदि बायनानै लाबोबाय थादोंमोन आरो बिदिनो इसानि न'खरा सलायलांबाय थादोंमोन सानसेखालि बिदिनो बनखौ साइकेलाव खाथाबजोबनायनि उनाव बिनि साइकेलनि उननि साखाया माने बायना होनायसै सिगांनो एसे माराम जाना दंमोन नालाय ओमफ्राय साखाया माने एसे माने खेंख्रा जाना होनानै ओमफ्राय गिदिङा जाना होबाय होनायाव दा फैनोबो हाला माबानोबो हाला एसे गोजानबोमोन ओमफ्राय सानबाय मा इखालि हराव माने हाग्रायावनो उन्दुना थानो होननानै ओमफ्राय बे एसे मोजां जायगा नागिरबाय जाहाथे हरसेखौ बेयावनो खाथायनो हागौ बायदि ओमफ्राय एसे गोजान थांनानै बेयाव मासे सिंहनि माने हानि मुर्ति मोनसे बानायनो दंमोन माने खुगा सिनाय सिंह जना थानाय ओमफ्राय बियो सानबाय इनि खाथियावनो उन्दुना थानि इयाव थाबा आंहा माने एसे नुहरजोबो जायगाफोरखौ आरो एसे स्रां स्रांबो होननानै बिदि होननानै बियो इयावनो सिन्था खालामना दसे जथना थाबाय जना थानानै लासै लासै ओंखामबो उखैहोलांदो ओंखामबो गैया मेंदोबो उन्दुनोबो ओंखारबाय बिदिनो उन्दुलांहां जाबा बे मुर्तिया बिखौ माथो हरनायसै जे ओइ फंबाय होननानै नोङो आंनि खुगायाव आखाइखौ सोना हर आरो आंनि उदै सिङाव गोबां सना रुफा दं नोंनो जि नांगौ लानानै थां बे मानसिया गिनानै एसे गोजानाव फैनायनि उनाव सिंहआ आरोबाव माने सिंनिफ्राय माथो हरदो सिंह सिंनिफ्राय उदै सिंनिफ्राय जे नोङो गिनाङा आं नोंखौ एख' खालामा नों फै आरो आंनि उदै सिंनिफ्राय सना रुफा जि नांगौ बहनना लांफैयो ओमफ्राय मानसिया एसे सिन्था खालामबाय आरो खालामनानै बियो खुगा सिंखैजा आखाइखौ सोना हरबाय गिस्रोमनो सोना हरनायनि उनाव आखाइखौ मुजुमनानै बाहेराव दिहुनबाथाय गोबांथार सना माने ओंखारबोनायनि उनाव बियो बेखौ जि गांसेयाव एसे माबाना जि गांसे हायाव बनानै बे जि सायाव दोनबाय दोननायावनो सिंहआ आरोबाव माथो हरदो नोङो जेसां सना नांगौ एसांनो दिहुननो हागोन नाथाय सान ओंखारनाय लोगो लोगो जुदि साना एसे नुजायोबाथाय नोंनि आखाइया इयावनो थागोन ओंखारनाय नङा होननानै बिदि होननायाव बे मानसिया होनबाय जागोन दे होमबा आङो आखाइखौनो सोला होनना ओमफ्राय लासै लासैनो सोरांबाय आरो बे मानसिया बेनिफ्राय सनाखौ लानानै ओमफ्राय फुङाव अखानायै लासै लासै न'आव फैनायसै आरो बिदिनो बियो सानफ्रोमबो थांनानै बे सिंहनि खुगानिफ्राय उदैनिफ्राय सनाखौ एसे एसे लाबोग्रा जाबाय लाबै लासै लासैनो बिसा धोनिबो जाबाय न' स' खाबाय साकर सुकर लाखिबाय सब न'आव खामानि मावग्रा दाहोना हारि बिदिनो न' खाथिनि एसे सिगांनिफ्रायनो एसे धोनिखामोन बिसानि माने न'खराव हौवा हिनजावल'मोन ओमफ्राय फिसाजो सासेमोन बिसानि हिनजावा हौवाखौ होनबाय नायाखै मालायफोरा मा रखम माबाबाय दोङो धोनि जाहोलांबाय दोङो जोंहानिख्रुइसो जानो गैसिनामोन दिनै मा रखम बिल्डिं खादो थाला होननानै ओमफ्राय बिदिनो बे हौवाया सानसेखालि जबरदस्ति
गोरिब न'खरसेनि हौवानाव माने सोंबाय नों माबोरै इदि धोनि जामारदों नोंसा माबोरै इमान फैसा मायाव मोनदों बिदिनो एकदम बाराद्राय जबरदस्ति खालामनायाव बे गोरिब हौवाया बे धोनि माबा हौवानि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै थोरै खोन्था इयाव इदि इदि सना मोनो होननानै ओमफ्राय बे धोनि मानसिया बस्ता सस्ता लानानै हाग्रायाव थांबाय बिबो थांनायाव बियो सानदों मा दिनै सानसेयावनो जेसां हागोन बहनजोबना लाना फैगोन होननानै खुगाखै आखाइ सोयो आरो बहनो बिदिनो मा बेसेबांबा बुरजा बियो माने सनाखौ बहनबाय थाबाय बहननाय तालावनो मब्ला साना ओंखारना होनाय बियो थरखौनो मोनासै आरो बिनि आखाइया बेयावनो थबस्र' जनानै मानसिया बेयावनो थैना थानाय गतिके बे काहिनिनिफ्राय बे स्ट'रिनिफ्राय नोंथांमोनखौ बेखौनो बुजायनो थांदो दि जोंनि गामिफोरावबो बा सहरफोरावबो बेबायदि काहिनि जायो सोरबा खाथि खालानि न'खरफोरा धोनि जालांबाथाय जोङो मेगन सायो बा बिसोरखौ जोङो कपि खालामनो नागिरो बिसोर माबोरै धोनि जादों मा बिजनेस मावनानै धोनि जादों बे बिजनेसखौनो जोंबो स्टार्ट खालामनो नागिरो आरो बेयाव जोंहा थांनानै मा लस जाहैयो मालायखौ कपि जिबनाव नोंथांमोना परिक्षाफोराव कपि खालामबा बेयाव गांसेल' पेपार आरो बिनि उत्तरफोरा मोनसेल' नाथाय जिबननि कुवेश्चन पेपारा गासैनाबो बेलेग बेलेग सोरबा गोरिब सोरबा धोनि बयनिबो न'खरनि सिचुवेशनफोरा बेलेग बयनिबो थाखा फैसानि माने माबाफोरा बेलेग बयनिबो प्रब्लेमफोरा बेलेग नाथाय जोङो गुबुननिखौ कपि खालामनो नागिरबाथाय निजेनो खहा जागोन निजेया मा खालामनो हागोन निजेनि केपासिटिया बेसेबां बेफोरखौ नायनानैसो जोङो माने खामानिफोरखौ मावनांगो गुबुननिखौ कपि खालामना आरो गुबुननिखौ लुबबो खालामनो नाङा बेखौनोथ' आङो नोंथांमोननो भिडिअ'नि थाम्बनेइलाव आं लिरदो जे लुबानो पाप पापानो मृत्यु होननानै बे मोनसे हासानि मोनसे श्लक टाइपनि दं गोदोनिफ्रायनो माने बोराय बुरैफोरा होनोमोन लभे पाप पापे मृत्यु होननानै बेखौनो नोंथांमोननो आङो बुजायना खोन्थाबाय बारा लब खालामनाया मोजां नङा भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों